खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय बावहरनाय थालायबाय। नै आङो दा क'क्राझार टाउनाव एसे थांनो नागिरदों। आं मा खालायनो थांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। होनब्ला दा जों फैयै फैनानै सन्दरपारा मोनफैबाय लोगोफोर। गारिखौ एसे पाम्प होनानै लानोसै। गारि गिदिरबो गैजाया नालाय लोगोफोर, बे गारिजोंनो हान्थिबाय थानांगौ जायो। स्कुटिजोंनो सान्दुं अखा थांलाय फैलाय। गारि गिदिर बायनोबो फैसा गैया लोगोफोर। माथो खालायबावनो, र' उनाव नाजासै। एसे बोसोरसेनि उनाव, बोसोरनैनि उनाव मारै जायो। नोंथांमोना अनलांबाय थायोबा थाबैनो हायो जाहाथे बायनो। नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ। नोंथांमोननि अननायजों जाहाथे जों नाजालांनो हायो। दानाबा जोङो सन्दरपारा बाजार बारबोबाय लोगोफोर। बेबो सन्दरपारा एरियायानो गोलैयो। जाय खाथि खालानि नायदों बिसोरो सिनायखागोन। बेबो सन्दरपारा एरिया आरोना लोगोफोर। होनबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोल'लाय। नै दा जोङो बेंकआव सफैबाय, दसे रेस्ट लाबाय आरोना। रेस्टखौबो खालायखांखाबायमोन जोङो, ओमफ्राय फर्मखौबो फिलाप खालायनानै लाबाय। ओमफ्राय गावसोर बुंदों आरोना दसे नेथ' र' होननानै। गावसोर दा दसे उनाव लेंहरगोननो। ओमफ्राय दसे उनाव गावसोरनो फर्मखौ जमा खालायनानै हैबानो जासिगोन आरोना जोंना खामानिया। बिराद गगा मोनदों लोगोफोर, नै दा आं भइस डाबिं होनायाव। बेंकआव हाबखांनानै नैबेयाव हाबफैलायबाय जोङो सिमोट लांनो थाखाय। जोंहा सिला दालाय होनो नागिरदों नालाय, बेखायनो लोगोफोर। फाइनालि लोगोफोर, नै आं दा सना लानो थाखाय सनानि दखानाव फैबाय आरोना, बानियानाव। ओमफ्राय आं माखौ बानायनो माखौ मानो बिराद कनफिउस जादों लोगोफोर। बेखौ बानायहोबाय लोगोफोर। गानबाय नङा गोदान बानायहोदों लोगोफोर सना। मा डिजाइन नांगौ नो। যিকোনো সোনা বনালে এখন ভরমা করে নকলে বনাই লাভ নাই। এটা কি কই দাদা, এখন যে কইছিল ভরমা হলমার্ক। আচ্ছা এটা दा आङो अर्डार होनानै गारबोबाय लोगोफोर। 10 दिननि उनावसो मोनगोन आरोखि ना लोगोफोर। आं मा डिजाइनखौ बानायदों आं नोंथांमोननो जेब्ला सनाखौ मोनो होनब्ला देखायगोन लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबायना लोगोफोर। जाय साबस्क्राइब खालायाखै खालायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आङो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।